Anda bunga biku. Ini bikin makan deh, silang dah. Ini silang. Happy Holi! Happy Holi! ये देखो कितना पावर है बदल Hey guys, welcome back to my channel Jengdaw Raja Food and Vlogs. जों दिनै आलासि जानो थांनो नागिरदों गावसोलानि न'आव थ' थांनानै मा खालामगोन जेबो मिथिया जों मोनैबासो मिथिगोन मा भिडिअ खालामनाय जायो थ' नायलांबाय थादो जों थांसै दायो दिवालीनि बन्द मोननायखाय ओरैनो थांनाय आलासि जानो नै गाखोबाय जों थांनो नागिरदों दायो थांगोन नायनो बायनाय मा मेदो आसान सासेया आसान बायनो नागिरदों Salenggasino deko Darby sini tinggal ini ये है दिल्ली मेरा दोस्त ये देखो यो ये ना ये देखो बिराद मोजां मावजिनि बे एसे देरबाय सिगां उन्दैमोन बिराद लोगो मावजिया Oke, gesang deh mauzia nih be. Ya, karbe. Itar ke. Nih, jenghani agak jida gasin dong. Taman ranger hidanayo. Katra सोरबाफोर नांगौबा खिथा नै जोंहा फटका लाबोना दोनदो देवालीनि 1 बंडल फटका बम फटका से बियो बम चॉकलेट ये देखो कितना बड़ा है 1 2 3 4 5 6 पैकेट है राइनो कंपनी का है यहाँ पर कितना है खुलो मोनबेसे थायो नायनि यहाँ पर कितना है 12 बोमा है चॉकलेट बोमा एक पैकेट में 12 यहाँ पर कितना पैकेट है 1 2 3 4 5 यहाँ पर 6 into 12 कितना होगा 72 बोमा जागोन गासैदो ब्यूटीफुल नेचारेल है नैयाव थालिर बिफां गायनाय दो दायो मोनानि नैया जोंना बैनाय सानैया ये देखो इधर लगाएंगे साउंड फिनिश ये देखो खत्म ये देखो कितना बड़ा गया baru pilih nggak? Langsung nggak? Baru anda senang. माले बिलाय ये देखो मैं फथाय बियो सोरबा जागोनबा खिथाहर कमेन्ट खालामनानै जानोबा
फिनिश दायो बेयाव मेकआप खालामनो थाखाय ओइ थिंबोनो बनायगासिनो बेयाव थानाय गासैबो जोंहानि जा गासैबो आलासि गोजा ये देखो कितना अच्छे से कर रहा है ये जय हाथी नहीं पड़ रहा ये देखो कितना पावर है बदल अरे कितना लगा है जिंदang badan 1 2 3 start लगाओ 왜 자기는 입에 하얗게 주는 필링 문치 Thailand गायनाया जाबाय फाइनाली कमप्लीट Kuzey Kayak disturb lambai Happy Holi! Happy Diwali! Happy Diwali! Ui, Man challenge क्या था हमने Wah, balik ke dia. Hai bola nih sebutan dulu. Apa desain? Very cool. Wow, danger. Designing 5-1 डिजाइन कैसा दिख रहा है ये देखो इतना अच्छा चल रहा वाह इधर भी एक कार आ रहा है बिराद मोजां नुदों अखाया डिस्टार्ब खालामबाय बैथिंबो दङ नै जों होनाया बेबेमोन जों खांबाय जाबाय नै नाय जा मोजां नुदों लामा लामा आलारि बाथि सावनायखौ अखा हाना डिस्टार्ब खालामबाय ये देखो इतना सुंदर दिख रहा है मोनफ्रोमबो लामायावनो सावगासिनो दङ लामायाव गासैबो आलारि बाथि सावगासिनो जोबोद मोजां नुदों जोंहा बैनायलानि न' ये देखो कैसा दिख रहा है वाव व्हाट द मैजिक कलर इतना अच्छा डिजाइन बनाया है जोंहा बैनायलानि न' बियो नै मोनसे बमा स्काई लेन्टार 1 piece per pack बेनि दामा 5000 लायो किन्तु जों खमायनानै 100 टाका लाफैदो बेखौ दा गावनोसै नैबे बेयाव थानाय केन्डेल सावगोन दायो
जोंनि ट्रान्सफर बे नुनायाव बिलुन बायदि बेबो जोंहानि बायनाय फिसा बेखौ होयो ममबाति लाइटखौ ममबातिखौ बेखौ बेनिफ्राय बे सावनो हायो थ' यो देखो सावनो नागिरो दे सावबाय नैया नैया नायनाला माबायदि गोजौ बिरो गिलांबाय नुदोंमोन Nicilang apa benda? Nicilang kan? Naik karbai. Kazau thangbai biya. Finally Diwali ni video bikinanise. Next video logo moनफिनगोन. तो bye bye.